আচ্ছা দাদা নরলে বম হাইরং কা সাগারি দ হামাই যত মেদে নংনি তুইसे जों যত খবর মানতো বাগै পাইফিলে হামबाय बर' मियाफोरानि बोखाबाय सिनियर 17 बेकवाजला जयमजनगर और तो शांति कोनो निनानि हनै सलाय मकरै बुलाय मकरै पुरा शांति के बुट पाइखा अन जागा तो कमा समो खनाका निउसनि खबर तो ओखौ बुलाय खापो रेकिं खाइके बनै सिना जागा जों जातनो निजिरा हनै निनानि हिनाव जों शांति के पारखा गनंले तिनी जे और अमहाके पीसफुल के पाइमानि निनि खाव बम हाइमा टंखा आन खाबा फुलता बगारा सारो टिकिमान हाजाय दिसो जों बगारान बसा जों बगारान हामजागिरनाय तिनि बगारानि चातिक मा बान्या तिनर शांति के पायो बंनि बुनि हाय वान समान हामियाके और गथना खमु बगारान वान समा कामगे और किसाबान गथना जा अन जागा नखना बुसो बं बर बुम खेता फाइका चिन्ते बना मत खिता याबा बरन खिताबले चिन्ते बना मत खिताका खिता जत जागा नखनाका बीजेपी रमं खायो न जों जे ताबो खाजि दंमोन आं आरो कैंडिडेट बासावै आं पदमाखन थांनो न लामाया आंबो बीजेपी थांमामले रांमान साइमान दङ रां बायजों ताबाजिरि सिनि अमखे अनेक गुरुत्वपूर्ण सिनि आनि बबसाय सिनचरानि भबिष्यत आबन नासिगै जों माचलियो बुवाग्रान नासिगै जों माचलियो जों हामजागै तिनि टिकेट माहिनि नर नुखना इलेक्शन सकां कमा टिकेट माहिनि थांमाया बरखे आजि पेटपनि बरसे आसल पेटपनि ताबखौ नुजाक सका ता दानि सदर गलै थांगा अनन्त थांगा मेरी थांगा दाबो कैंडिडेट चंमा जागा नायदि नों सिनि सार विकास मन्त्रीनि बोचामारिनोसो ब कैंडिडेट का बं नुकुंसिमि कैंडिडेट खायै बर चाइ थांसना लुकुखे बन बुदुबै बुजागै तो थिना बिन मन्त्रीनि जता जागा बासन फ्रो नों देब्र मोथांनैखे खोनागा तक बुकुर खुंनाफो जों देसिनो खुमाया ब वानसाबाय दङै ब बलें तका बन सुखुंना नांसोगा गंके ताबुक तो गोबां मा थायो तिनि बुट पाइखा गंके नंनि खावले बम हाइमा टं बसगांनि सालन कि तिब्रा मथा सरकार दाजोफिनाय ना बीजेपी बसगां सालो सिनतिब्रा मथा सुंनाय आबान आनि बखावो 100% आं सापोर्ट खायो जेसकाबन ताकलै 2026 सिनतिब्रा मथा तासे गठन खानि सरकार